Hello friends, आंनि YouTube channel Knowledge Media and Analysis आव नोंथांखौ बरायबाय। दिनै आरोबाव नोंथांनो मोनसे पलिटिकल एनालाइसिस आं लाना फैबाय। बे पलिटिकल एनालाइसिसआव नोंथांनो आं दिनै BPF नि मोनसे थासारिनि सोमोन्दै नोंथांजों सावरायगोन। The end of Hagrama Mahilary and BPF। मा BPF आ थारैनो जोबस्रांमारसिगोन? मा हाग्रामा महिलारिया जेलाव थांसिगोन? मा BPF नि माखासे मेम्बारफोरा जायफोर सिगां EM जादोंमोन, माखासे बिबानाव दंमोन, मा बिथांमोना साफा फ्र जेलाव थांनो हमसिगोन? NIA CBI, NIA in क'क्राझार, CBI in क'क्राझार बेबायदि माखासे निउस भाइरेल जागासिनो दं, नङा होमबा? माखासे निउस चेनेल, माखासे ससियेल मिडिया निउस चेनेल, माखासे ससियेल मिडियाफोराव भाइरेल जागासिनो दं बे बाथ्राया। मा थारैनो NIA आ क'क्राझाराव थांदों? मा BPF नि माखासे EM आगु EM माखासे बिबानाव थानाय सुबुंफोरखौ, लिडारफोरखौ जाज खालामगासिनो दं, तदन्त खालामगासिनो दं? जुदि बेबायदि खालाममारदोबा थारैनो आं सानो BPF नि स्क्रुआ ढिला जानो बांद्राय गोबाव गैलिया। मानो होनोबा थांनाय 17 बोसोराव करापसन जायाखै नङा, जादों। BTC ओनसोलाव माखासे करापसन जादों, जायाखै नङा। 3000 कौटिनिबो मोनसे दाहार दंनो BTC आव, माने 3000 कौटिनि दाहार थालांबाय होनना बुंदों। रांखान्थि बिथिङाव माखासे माने मा होनगोन बेखौ घोटाला जादों, बे बाथ्राखौबो जों मिथिखागौ। अबश्य मोनसे बाथ्रा बुंनांगोन, ओरैबायदि मोनसे राजखान्थि हान्जा गैया जाय करापसन मावा। मोनसेबाबो मोनसे करापसन मावखाथारो बिथांमोना। स' करापसननि बाथ्रा बुंनो थाङोबा गासैबो हान्जायानो करापसनखौ मावखायो। बाथ्राया जाहैबाय जायनि आखायाव पावार दोङो बियो पावारखौ लानानै दादागिरि जाया, आरो जायनि आखायाव पावार गैया बिखौ पावार गोनां मा खालामो, एटाक खालामनो नाजाखायो। स' बे बाथ्रायाबो सैथो। स' जिहेतु BJP UPPL सरकार दा, स' बिथांमोनाथ' पावारखौ बाहायखागोन, बे बाथ्रायाबो सैथो। आरोबाव मोनसे बाथ्रा भाइरेल जागासिनो दं, मा हाग्रामा महिलारी आरो माखासे BPF नि मेम्बारफोर जायफोरा सिगां EM बायदिसिना बिबान दंमोन, बिथांमोना लायनो BTR दा जा हाथियारफोर जावखांबाय दं इलेक्शननि सिगां आरो उनावबो, आरो गोदान जे हाथियार लाग्रा हान्जा NLFB बिसोरजोंबो कानेक्सन दं होनना मोनसे भाइरेल जागासिनो दं। बेसेबां सैथो बे बाथ्राया बेखौथ' बुंनो हालिया, सैथोनि जेबो प्रुफ गैया। आरो बेफोर बाथ्राखौ लानानैनो जानो हागौ NIA आरो CBI आ जाज खालामनो थाखाय BTR ओनसोलाव फैदों, आरो जानो हागौ बिथांमोनखौ इनपुट होदों जोंनि आसाम सरकारा बा UPPL BJP सरकाराबो इनपुट होनो हागौ। मानो होनबा जायनि आखायाव पावार दं बिथांमोनानो दादागिरि जायो। स' बेनो राजखान्थि, नङा होमबा? स' आं सानो बेबायदिनो जादों। नाथाय बाथ्राया जाहैबाय जुदि करापसन खालाममारदोंमोनबा BPF नि माखासे EM नङा होमबा, बा स्वयं हाग्रामा महिलारी बिथांमोना जुदि माबा मोनसे करापसन जुदि खालाममारदोंमोनबा, बे करापसनखौ जुदि जोबोर मोजाङै जुदि जाज खालामबा, आं सानो क'क्राझारनिफ्राय अदालगुरिसिम BPF नि माखासे लिडार EM आगु EM बिथांमोना फ्र एरेस्ट जागोन होननानै आं सानो। जायाबाथ' मोजां, जायोबाथ' जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे बदनामबो बियो। मानो होनबा बर'नि लिडारफोरा हानजाया जे हानजा मानो, BPF आनो जा UPPL आनो जा, हानजाया जे मानो बर'नि लिडारफोरा एरेस्ट जाजोब्बायनो। बेवहाय एरेस्ट जाबा सोर जागोन? बर'आनोथ' जागोन ना। स' जोंनि हारिया जेथिंबो खैफोद, जेथिंबो बदनाम। स' बेबायदि जानो थांबाय दं होननानै आं सानो। स' नोंथांमोना मा सानो आं मिथिया। बिनिखायनो माखासे साननो गोरों BPF नि लिडारफ्रा मा खालामदो, पार्टिखौ सोलायनायनि बाथ्राखौ सानगासिनो दं। आरो बे बिथिङाव रिहन दैमारिनि ब्रेना बांसिन स्पिडै माने खारगासिनो, बुलेट ट्रेननिख्रुइ बांसिन स्पिडआव खारबाय दं बिथांनि साननाया। माने लाइटनि स्पिडआव खारनो स्टार्ट खालामदों बिनिया। माने बेबायदि खैफोद फैयि सिगांनो बिथाङा BJP आव थांनायनि बाथ्राखौ सानखाबायानोखा, आरो फर्मेलिबो बिथाङा फोसावनाबो लाखाबाय जे साननो बाध्य जागोन गाव हारसिङै। आरो बिथां बायदिनो माखासे लिडारफोराबो निश्चय बे बाथ्राखौ सानबाय दं, नाथाय फोरमायना लानो हायाखै। बेबायदि माखासे बाथ्राया भाइरेल जाबाय दं। नाथाय मोनसे आसरित बाथ्राया बेनो, हाग्रामा महिलारीनि दिनैसिम मोनसेबो रिएक्सन गैया। मानो रिएक्सन गैया बिथांनिफ्राय? बिथाङा बहा दं? बिथाङाथ' खुनु माने केमेरानि सिगाङाव गैया, निउसाव ओंखाराखै, बहा थाखोमानानै दं बिथाङा? बेनिखायनो बिथाङा मोनसे बदनामबो जाबोबाय दं, मा बिथाङा थाखोमानानै दं। आरो जुदि बे बाथ्राया सैथोमा, जुदि थाखोमानानै दं बिथाङा, आसलते बुंनो थाङोबाथ' बेखौ खारखोमानाय होनना बुङा, नाथाय मानसिफोराथ' बदनाम खालामखायो। नाथाय आं सानो बिथाङा खारखोमानानै गैया। बिथाङा खोमसि खथायाव बहाबा सिरि जनानै आन्दोआव रावनिबो फकासाव फैयालासिनो, साংबादिकनि फकासाव फैयालासिनो, जानो हागौ माखासे प्रुफफोरखौ डिलिटबो खालामबायथ' थानो हागौ, माखासे प्रुफफोरखौ खोमानायाव मा थिग बेस्थ' खोमा, गावनि मानसि हरना दों खोमा, बिदिबोथ' जानो हागौ, नङा होमबा? आं सानो प्रुफखौ खोमानो हायोबाथ'
बिथाङा बासिगोन आरो माखासे पार्टिनि सुबुंफोरा बासिगोन आरो बे खामानिखौनो साफ्रोम मानसियाबो मावखायो। मानो होनोबा सासे सानै लिडारा एरेस्ट जानाया जोबोर फिसा बाथ्रा, नाथाय जुदि बिपिएफनि माखासे मेम्बारफोरा जुदि एरेस्ट जानो गोनां जायोबा बेयो बिपिएफनि थाखाय बांद्राय गिदिर लसथ' जानाय नङा, बे बर' हारिनिसो डाइरेक्ट लस जागोन, दुनियानि बदनाम जागोन बर' जातिया जे ओरैनो बर'नि लिडार इमान जन 20 जन 30 जन 40 जन एरेस्ट जाबायनो बाह। स' लिगेल बा बे मोनसे फरायनायबो जागोन। एरेस्ट जानायाथ' लिगेल बाथ्रा, बे मोनसे आइननि बाथ्रा, नाथाय बर' जातिनि थाखाय बे मोनसे खोमसि जारिमिनबो जागोन। मानो होनबा बर'नि इमान जन लिडार एरेस्ट जाबाय, गुबुन जायगायाव जोंखौ मा होननांसिगोन, बर' लिडारफ्रा एरेस्ट जाबायनो, बर'फ्रा ओरैनो बर'फ्रा घोटाला खालामनायाव बिराद एक्सपार्टनो इमान जन खनसेनो एरेस्ट जादों। मानो होनबा बेबायदि राजखान्थि लिडार एरेस्ट जानाय फिसा बाथ्रा, जेल जानाय फिसा बाथ्रा, नाथाय खनसेनो बहुद माखासे जुदि जेल जायोबा बे खिन्थु जोबोर लासिंसिंनि बाथ्रा जागोन बर' जातिनि थाखाय। बेखौ आं पार्सनेलि सानदों। नाथाय एरेस्ट जाथारियाबो मोनसे जोबोर गोरोन्थि। थांनाय 19 बोसोराव नोंथांमोना नुदों सासेबो बिपिएफनि लिडार एरेस्ट जायाखै। बोरै जानो हायो नङा होमबा? थांनाय 19 बोसोराव जों नुदों आसामावबो सासेबो मन्त्रि एरेस्ट जायाखै। नाथाय नोंथांमोना नुदों सेन्ट्रेलाव माखासे लिडारफ्रा जेल जाबाय थायो, गुबुन गुबुन स्टेटफोराव सिएमआनो जेल जायो। स' जोंनियाव माखासे घोटाला जाबाबो जेलानो जाया। फार्स्ट टाइम जोङो NIA CBI नि नामखौ खोनादों, बेयाव मायाव बिबो बिटिआर ओनसोलाव। स' बाखि ओनसोलावथ' जोङो बे CBI NIA नि बाथ्राखौ खोनायाखैमोन, बेबायदि जाथायखौनो जों नुफेराखैमोन जे NIA CBI फैनाय। स' नाय बर'नि बेलायाव सब बुस्थुआनो मा एटाक, जे बर'नि थाखाय माने फिसा बुस्थुआ फैया, खैफोदा जोबोर गेदेर गेदेरसो फैखायो। स' जानो हागौ हाग्रामा महिलारिया खारग'नायनि चान्सआ जोबोर खम। स' जोबोर मोजाङै जुदि जाज जायोबा जाजाव मोनसे बाथ्रा फैखागोन, जिहेतु करापसन होनबा मोनसे बाथ्राया बांसिन फकासाव फैदों मा रांखान्थि। मोनसे बाथ्रा नोंथांमोना नाय, रांखान्थि बिथिङावसो BTC ओनसोलाव माखासे करापसन जादोंमोन। बेवहाय माखासे रांनि घोटालानि बाथ्रा फैगोन नङा होमबा? बायदिसिना बिथिङाव माने माबायदि रांखौ इउज खालामदो बायदिसिना, बे हिसाबै इनकाम टेक्स डिपार्टमेन्टआबो बेवहाय एसेबाबो फैफागोन नङा होमबा? नाय माखासे BTC नि लिडारफोरनि न' बांखौनो होन, बायदिसिना बिथिंखौनो होन, बिथांमोननि पार्सनेल इनफ्रास्ट्राक्चारफोरखौनो बुं, माने कररनि गोजा, सब कररनि बिथांमोननि बिजनेसा सब कररनि। बिथांमोनाथ' EM जानायनि सिगां धोनिबो नङामोन, बिसोरनि न' बाङाथ' बायला जिलासोमोन बांसिनानो। दा हरखाबनो एसेबां बनि अट्टालिका लुखो नोंथांमोना, दा हरखाबनो बबेनि रां मोनखो जे एसेबां अट्टालिका लुनो? स' बै बाथ्राफोराथ' माब्लाबाबो जाज जायाखै। थांनाय 19 बोसोराव मोनसेबो जाज जायाखै। सासेबो लिडारनि एगेन्स्टआव एसेबां राङा बहानिफ्राय फैखो, एसेबां रांनि न' बोरै लुखो, कुनुदिन जाज जायाखै। नाथाय दिनै UPPL BJP सरकार जानाय लोगो लोगो मा जाबाय, बै बाथ्राया फैबाय। बै समाव सरकारा मा बरियासे हेगारना दोन्दोंमोन, माने घोटाला जानो स्कप होबाय थादोंमोन। दासो हरखाब मा बै घोटाला माखासेखौ मा मेगनजों नुफ्लाबाय नङा होमबा? नाथाय एसेबां बोसोर सिगां मा खालामदोंमोन, एसेबां बोसोर, आं मोनसे बाथ्रा सानो बेखिनियाव, एसेबां बोसोराव मानो जाज खालामाखैमोन, आं मोनसे बाथ्रा सानो, जोंनि बर' हारिखौ उन्नति जानायखौ माब्लाबाबो लुगैयामोन आसाम सरकारा, बा जोंनि बर' हारिखौ दावगानायखौ माब्लाबाबो अना बर' सुबुंफोरा लुगैयाखैमोन। बेनिखायनो बिथांमोननि लिडारा फैसा जायो, मनयो, घोटाला खालामो, रांखान्थि घोटाला खालामो, जि घोटाला खालामबाय थानो स्कप होदोंमोन। बिदि खालामबाय थाबासो बर' जातिया दावगानाय नङा। जुदि जोबोर मोजाङै जुदि लिडारफोरा खामानिखौ मावलाङो, साफा सानै लिडारखौ जुदि जाज खालामनानै एरेस्ट खालामनायमोनबा गिनानै एसेबाबो मोजांसिनै मावगौमोन। नाथाय बेबायदि 19 बोसोराव जेबो खालामाखै, जायनि जाउनाव बर' हारिया बै 19 बोसोराव जेसेबां दावगानांगौमोन दावगायाखै। लिडाराबोथ' सासे सुबुंसो नङा होमबा? बै लिडाराबो फैसाखौ नुनाय लोगो लोगो मा जागोन, माइन्डआ डाइभार्ट जाखागोन, गिदिंखागोन, रायजोनि मावनो गोसो जाखानाय नङा। स' बेबायदि माने आसाम सरकारा जोंखौ मा नायनानै मिनिबाय थादोंमोन, हामदोराव बर' हारिया गोदोलांबाय थादों होननानै। स' नाथाय प्रमद बर' फैनायनि उनाव जानो हागौ बे बुस्थुआ जानाय नङा, बे बाथ्राया जानो हानाय नङा। बेनिखायनो NIA CBI होननाय सोदोबखौ दिनै जों खोनानो मोन्दों जोंनि BTR ओनसोलाव। जोबनायाव नोंथांमोननो मोनसे कनक्लुजन होयो, ओरैबायदि लामाजों थांबाय दोङो, BPFनि जोबस्रांनाया सियर। हाग्रामा महिलारिया एरेस्ट जाबाबो जायाबाबो बिथाङा गावखौ बासायनो थाखाय माबा मोनसे नङा राहाथ' दिहुनगोन। बिथाङा जानो हागौ जोबोर नियार फिउचाराव बिथाङा BJPजों जइन जानो हागौ, बा बेबायदि माबा मोनसे डिसिसन लानो हागौ बिथाङा, जाय गावखौ बासायो। सबसे गिदिर बाथ्राया जाबाय घोटाला। NIA CBIआ खिन्थु सासे नङा सासे लिडारखौ एरेस्ट खालामनायाबो सियर। स' लास्टआव कनक्लुजना बेनो, हाग्रामा महिलारिया
जेल जानायनि चान्स दं आरो बिथाङा जुदि जेल जायो बोरैबा नियार फिउचाराव जुदि जेल जायो गोबाव बोसोर जेल जाखागोन लोगोसे BPF आबो बायखागोन आरो आं मोनसे बाथ्रा सानो बिथाङा जेल जानाय लोगो लोगो माखासे लिडारफोरा BJPआव जइन जानाया सियर आरो रिहन दैमारि बिथाङाथ' सियर एन्ड सार्टेन बिथाङा BJPआव जइन जाखाथारगोन नाथाय जागोन जाया बेखौथ' बुंनो हालिया नाथाय आंनि सानना लानाय बेयो स' आसा खालामबाय नोंथांमोना बे जास्टनिफ्राय मोनसे बाथ्रा बुजिनो मोनदों जे BPFनि जोबस्रांनाया सियर आरो BPFनि माखासे लिडारफोरा BJPआव जइन जानायाबो सियर स' जुदि नोंथांमोना माबा मोनसे बुजिना मोनदोंबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ अन खालामनानै लोगोसे अलखौबो अन खालामनानै हो स' थेंक इउ